बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बरायदों। माथो पास्टर जेम्सआलाय बिदाय लाबायमोन होननानै मैयानो बुंदोंमोन दिनैलाय बोरैथो फैफिनखो होननानै हयथ' गोबाङा सानगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननि जिथु थुलुंगा होनाय, नोंथांमोननि जिथु बुंनाय बाथ्रा, बे बाथ्राफोरा आंखौ थुलुंगा होदों आरो लोगोसेयैनो आं इसोरनियाव आर'ज खालामदोंमोन आरो इसोरा आंखौ थुलुंगा होदों फैफिननो थाखाय। दा बेयावहाय बे इसोरखौ बाख्नायदों आरो जायफोरा आंखौ सापर्ट खालामनानै थुलुंगा होबाय, नोंथांमोना बाथ्रा बुंबाय, कमेन्टनि गेजेरजों बुंहरबाय, साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। ख्रिस्टनियाव खौसेयै थाग्रा प्रियफोर, आवगायनि जिथु बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल दङमोन, बे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेला मानो डिलिट जालांखो बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ, बेवहाय बुंनो हास्थायाखिसै। नाथाय बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलाव माखासे आंहा रुल्सफोर दङमोन, नियम नितिफोर दङमोन। बे जाहैबाय आङो कमेन्ट बक्सखौ अफ दोनोमोन आरो लोगोसेयैनो आंनि बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलावहाय आङो माब्लाबाबो रिक्वेस्ट खालामामोन जे साबस्क्राइब खालामनो थाखाय, आरो दिनैबो दानिफ्राय लानानै आंनि बे चेनेलावहाय बे बाथ्राया माब्लाबाबो ओंखारनाय नङा। इसोरनि बोसोना जोंखौ बुङो, रागा दाजों, रागा दाख्लाम, नांज्लायनो नाङा, खमज्लायनो नाङा, इनाय बाथ्रा दाबुं, बेफोरबायदि गोबांफोरखौ फोरोङो। नाथाय जोंनिनो फोथायारिफोरा कमेन्टआवहाय गोबां बाथ्राफोरखौ लिरो, जाय कमेन्टफ्रा मानसिफोरखौ उसाव बादाव खालामो, मानसिफोरखौ जेंनायाव लानानै फैयो। दा बेयावखायनो आङो जेन बेफोरबायदि दाङाबाजिया दाजाथों होननानै कमप्लिटलि कमेन्ट बक्सखौहाय आवगायावबो बन्द खालामदोंमोन आरो एबारनिफ्रायबो कमप्लिट बन्द थासिगोन होननानै नोंथांमोननो मोनथिहोदों। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, दे अब्ला दिनै आङो बाथ्रा बुंनो हास्थायाखै, नोंथांमोननो बाइबेलनिफ्रायनो माखासे गोनांथि बाइबेल सिरिफोरखौ खन्थाइ महरैसो आङो फरायना होनो हास्थायदों। नायदो, बिसा बिसौफ्राबो फोरबुनि होनाय जोलैसो, गथ' गथायफ्रा बिनिनो होदेरनाय फिथाइ। माब्रै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो, अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन। अ बिसा, नोंनि नोम्फानि फोरोंनायखौ खोनासंदो आरो नोंनि नोमानि बुंनायफोरखौ लादो। बिसोरनि फोरोंनायफ्रा खर'आव खावखानाय मोजांथार फालि एबा गोदोनायाव गाननाय मोजां मालाया जेरै समायहोयो, बेबादि बिसोरनि फोरोंनाया नोंनि आखलखौ मोजांसिन खालामो। बिसौफ्रा बोराय मानसिफोरनि लागै जेरै अलंखार बादि, बेबादिनो बिसाज्लाफ्राबो बिफाफोरनि लागै समायनाय। जेरै थानांगौ बेबादि थाहो आरो जेरै मावनांगौ बेबादि मावहो, अब्लानो नोङो बिसानि आखल गियानखौ नुनानै रंजाफ्लायनो हागोन। बियो नोंखौ जेब्लायबो लाजि फोनांथारनाय नङा। दिनै आंनि नोंसोरनो होनाय बे हुकुमफोरखौ गाव गावनि गोसोआव लाखिफ्लायदो। बे आयेनफोरखौ नोंसोरनि बिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव, लामायाव, जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो। बिमा बिफाफोर, नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों बिसाफोरखौ राग फोजोङा लाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, बे जाहैबाय माखासे बाइबेल सिरिफोरमोन जेरावहाय गथ'फोरखौ, गाव गावनि गथ'फोरखौ बोरैहाय दैदेननांगौ, बोरैहाय लाखिनांगौ बेफोरनि बाथ्राफोरमोन आरो गथ'फोरा बोरैहाय थांनानै थानांगौ बेफोरनि बाथ्राफोरमोन। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदि बाइबेल सिरिफोरखौ जोंनि गथ'फोरनो जेब्ला जोङो होगोन, बै गथ'फोरा बेफोर बाथ्राखौ जिउआव लानानै ख्रिस्टियान आखल आखुखौ लालांगोन। दा बेवहाय बेफोर बाइबेल सिरिफोरखौ जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनो सानफ्रोमबो फोरोंनांगौ, सानफ्रोमबो मोनथिहोनांगौ। प्रियफोर, बेखिनियावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय जों जोंनि गथ'फोरखौ लानानैहाय जों सानफ्रोमबो सिमां नुयो, दर्शन नुयो, आरो बे दर्शनफोरा जानो हागौ गावनि गथ'खौ लानानै डक्टर जाहोनाय, गथ'खौ डक्टर जाहोनाय, गथ'खौ इन्जिनियारिं जाहोनाय, गथ'खौ गिदिर फरायहोनाय, बायदि रोखोमनि सिमां दर्शनफोरखौ नुयो। येस, देट इज राइट, बेखौ नुनांगौ, बे मोजांनि बाथ्रा। नाथाय गावनि गथ'खौ जिसु ख्रिस्टनि गियान होग्रोनाया साफ्रोमबो बिमा बिफाफोरनि दायित्व, बिबान। मानोना इसोरनि बायख'आ जोंखौ बुंदों बबे लामाजों जोङो जोंनि गथ'खौ थांना थानो फोरोंनांगौनो, बे जाहैबाय इसोरनि लामाजों। मानोना इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, बिमा बिफाफोर, नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों बिसाफोरखौ राग फोजोङा लाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो। बोरैहाय जोङो गावनि गथ'खौ फोरोंनांगौ, बोरैहाय खांनांगौ, बे खांनाया जाहैबाय ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेखौसो जोङो फोरोंनांगौ। बे जाहैबाय सेथि जायगा जोंनि गथ'फोरखौ फोरोंनाया। दा बेखौ फोरोङालाबानो जोंनि गोबां ख्रिस्टियान बिमा बिफाफोरा
दोरसोन नुग्रोयो। बे दोरसोन नुनाया डक्टरनि दोरसोन, इन्जिनियारनि दोरसोन, गिदिर गिदिर फरायहोनानै साइन्टिस्ट जानायनि दोरसोनफोरखौ नुयो। नाथाय जोङो गारनानै गालाङो, दोननानै गालाङो ख्रिस्टियान आखलखौ दिन्थिनो, फोरबोनियाव बोरै थानांगौ बेखौ बावनानै थायो। जोंनि सेथि दोरसोन नुनांगौ दोरसोनानो जाहैबाय ख्रिस्टियान आखल आखु जोंनि गथ'फोरखौ फोरोंनायनि दोरसोनखौ नुग्रोनांगौ आरो बेनि उनावहाय फोरबोनियाव माबोरै थांनानै थानांगौ बेखौहायसो जोंनि गथ'फोरखौ जोङो फोरोंनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, जोङो नुनो मोनदों दिनै जोंनि गोबां गेदेर गोलावफोर, जोंनि गोबां धोनि मानसिफोर, गोबां गियानि गुनिफोर गथ'फोरखौ गियानि गुनि खालामदों। नाथाय गथ'फ्रा साइन्टिस्टबो जादों, गथ'फ्रा डक्टरबो जादों, गथ'फोरा मोजां मोजां साख्रिबो मोनदों। नाथाय साख्रि मोननायनि उनावबो, मोजां जानायनि उनावबो सुसाइड जादों। जोंनि ख्रिस्टियान गथ'फ्रा साक्सेस जाहैनाबो जिखौ बिमा बिफाफोरा दोरसोन नुदोंमोन बैफोरखौ जाहैजोबखांनायनि उनावबो सुइसाइड जादों, सोरबा गाज्रि जादों, बायदि रोखोमनि जादों। मानो? खोथाया जाहैबाय मा? बोरै थांनानै थानांगौ फोरबोजों, ख्रिस्ट'जों लोगोसे बोरै थांनानै थानांगौ आरो ख्रिस्टियान आखलखौ गोबां बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरनो होनो रोङैनि जाहोनाव हयथ' बैफोर जेंना प्रब्लेमफोरा इयुनावहाय नुजाहैयो। दा बेवहाय प्रियफोर, जों बिमा बिफानि गुदि जिथु होनांगौ खामानि बे जाहैबाय जोंनि गथ'फोरखौ ख्रिस्टियान आखल फोरोंनाय आरो फोरबोनियाव बोरैहाय थांनानै थानांगौ बेखौ फोरोंनायखौ सेथि लानांगौ। बेनि उनावहाय जोंहा जि सेकुलार दङ बेखौ। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैदों। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लानानै फैफिनबावसिगोन होननानै आसा मिजिंखौ दोननानै बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह।